हेल' लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो बे भिडिअआव केपसिकाम आरो स्ट्रबेरि रिपर्टिं खालामगोन। लोगोसे केपसिकामखौहाय बोरै जोथोन लायो बिनि टिप्स आरो केयारखौबो खिन्थालांगोन। आरो आङो फिथाइबो खागोन केपसिकामनि। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। नैबेनो लोगोफोर, केपसिकामाहाय बारसे बिबार लाबाय बेहा। नैबेयो स्ट्रबेरि। ओमफ्राय लोगोफोर, आङो बेखौहाय बाजारनिफ्रायनो लाबोदों। ओमफ्राय दा आं बेखौ टाबावनो रिपर्टिं खालामनोसै। नैबेनो टाबाहाय बांद्राय गिदिर नङा, एसे मिडियाम साइज। आङो बेयावहाय मोसौनि हासार, बिलाइनि हासार, लोगोसे हाथफ्ला हाजोंहाय मोजाङै मिक्स खालामनानै लाखाबाय। ओमफ्राय आङो टाबावहाय सोनानै दोनखाबाय। ओमफ्राय नैबे फारसेथिंजायहाय स्ट्रबेरिनि थाखाय रेडि खालामबाय। हासारा बेनो सेमानो। दा आङो गायनानै होनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, नैबे फांसेयाहाय एसे बिबार थफिनानै दंखायो। ओमफ्राय दा आं प्लास्टिकखौ हासिनानै लाग्रोनोसै। प्लास्टिकखौ माने हानानै लानांगौ, डाइरेक्ट बख'नो नाङा। डाइरेक्ट बख'योबा रोदाया दुब मोनो। ओमफ्राय प्लास्टिकखौहाय खेमसिजोंनो हासिबाय आङो। ओमफ्राय नै रोदाया नायदो लोगोफोर, बिराद मोजाङैनो रोदा थांखादों। दा जोङो बाजारनिफ्राय बायनानै लाबोनाय बिफां नालाय, हाखौ एसे लुज खालामनानै लानांगौ, जाहाथे रोदाया टाबाव मोजाङै रोदा सुरनो मोनो, जाहाथे गोदान रोदा सुरहरो। आङो बेबायदिनो हाखौ एरखानानै लाजोब्बाय। दा आं गायनानै होनोसै। ओमफ्राय लोगोफोर, जोङो केपसिकामखौहाय अक्ट'बर नभेम्बराव गायोब्ला थाबैनो मोनजानो हायो, जानुवारि फेब्रुवारियावनो। ओमफ्रायहाय जोङो जानुवारि फेब्रुवारियावबो गायनो हायो बेखौ। नाथाय जानुवारि फेब्रुवारियाव गायोबा एसे एम्फौ बायो बिलाइयावहाय। बिनि थाखाय जोङो निम अइल स्प्रे खालामनो हायो। नङाब्ला जोङो न'आवनो बानायनानै अर्गेनिक पेस्टिसाइड बानायनो हायो। बेयावहाय जोङो सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु गोथांबाबो जायो, गोजाबाबो जायो। बेखौ जोङो लिकुइड खालामनानै स्प्रे खालामनानै होनो हायो। फांसे गायखांबाय आङो। दा आङो नैबे फांसेखौहाय गायना होनोसै। बेखौबो प्लास्टिकखौ हासिनानै लाग्रोबाय, रोदाया दुब मोनैनि। ओमफ्रायहाय लोगोफोर, बेखौबो हाखौ आं एसे लुज खालामनानै लानोसै। नैबेलाय लुज खालामबाय आङो। लुज खालामोबा माने रोदाया एसे मोजाङैनो सुरफिनो। ओमफ्राय लोगोफोर, बेखौहाय आङो बाजारनिफ्रायनो लाबोदों। बियो फांसेयावहाय 20 रुपिसनि लाबोदों आरोना। दा आं गायना होनोसै। ओमफ्राय बेहा नै बिबार लाखाबाय, बियो फिथाइ लानो हासिगौ। गायनायाहाय जाबाय आंना। आङो दा दै लुनानै होनोसै। बिफां गायबा दै लुनानै होनांगौ, बेखौ माब्लाबाबो बावनो नाङा। ओमफ्रायहाय आङो बिलाइयावहाय दैनि स्प्रे होनानैबो लानोसै। ओमफ्राय जाबाय आंना लोगोफोर केपसिकाम गायनायाहाय। दा आङो स्ट्रबेरिखौहाय गायना लानोसै। स्ट्रबेरियाबो बेनो सेम प्रसेस, नाथायब्ला लोगोफोर स्ट्रबेरियाव बांद्राय एम्फौ बाया आरोना बिलाइयावहाय। दा आङो बेखौबो गायनानै होनोसै।
ओमफ्रायहाय लोगोफोर आंना केपसिकाम आरो स्ट्रबेरि गायनायाहाय जाबाय। स्ट्रबेरिखौबो आं फांब्रैबो टाबाव गायस्लायजोब्बाय। ओमफ्रायहाय आं दा नै केपसिकामखौहाय खानोसै। नैबेलाय केपसिकामा बिराद मोजाङैनो देरदों लोगोफोर जोंना केपसिकामाहाय। ओमफ्राय लोगोफोर आङो बेखौहाय सासे लोगोआ बानायनो थिननायलाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नैबेलाय लोगोफोर जोंना केपसिकाम फिथाइनि ग्रथआ मोजाङैनो जादों। ओमफ्राय नैबे फांसेयावबो मोजाङैनो थायदों, फिथाइया एसे बुरजायैनो थायदों बेवहाय। ओमफ्राय बिनि फिथाइयाबो नै एसे गिदिरानो जादों। नैबेलाय लोगोफोर ओमफ्रायहाय लोगोफोर आङो बे केपसिकाम फुलिखौहाय बाजारनिफ्रायनो लाबोदों। बेखौहाय 30 रुपिस लादोंमोन आरोना फांसेयाव, फांनै लानानै फैदोंमोन आङो। ओमफ्रायहाय आं बेखौ एसे गिदिर साइजनि टाबावहाय गायनानै होफैदों। हासारखौहाय आङो बिलाइनि हासारखौनो बांसिन होदों, लोगोसे मैगं बिगुरनि लिकुइड हासार बानायनानै होनाय जादों आरो सम सम माइरं रन्दैखौबो होदों आङो। ओमफ्राय बेजोंनो बिराद मोजां ग्रथ जादों आरोना केपसिकामनि बिफाङा। फिथाइखौहाय खाखांबाय आङो नैबेलाय। ओमफ्रायहाय बिफाङाव फिथाइया एसे थाइख्रिनानै दंबावो। नैबेलाय एसे फिसा फिसा थाइख्रिनानै दंबावो। फिथाइ खाखांनानैहाय जोङो बिफांखौ हासार होनानै लानांगौ, जाहाथे थाइख्रिनाय फिथाइफोरा मोजाङै देरो, मोजाङै ग्रथ जायो। दा आङो बिफाङावहाय हासार होनानै लाफिनबावनोसै। ओमफ्राय नैबेनो लोगोफोर दिनै खानाय केपसिकामाहाय बिराद गोथाव जायो। बिफांनिफ्राय खागोदान केपसिकामाहाय आङो फार्स्ट टाइम न'आव गायनानै जाजेनबाय। ओमफ्राय बाजारनिफ्रायबो न'आव गायनाया गोथावसिन जायो। ओमफ्रायहाय लोगोफोर नैबेलाय आङो रिपर्टिं खालामनाय केपसिकामखौबो आपडेट होनानै होनोसै। बिबारा मोजाङैनो लाफिनजोब्बाय। ओमफ्राय नै फार्स्ट लानाय बिबाराहाय फिथाइबो जाबाय। बेखौहाय आङो सप्ता खनसेनि उनावहाय एड खालामफानाय जाबाय। ओमफ्राय नै गोजाम बिफांनि फिथाइयाबो मोजाङैनो थायफिनबाय। नैबेलाय बेहा एसे मोजाङैनो ग्रथ जाबाय, बेखौहाय खाजानाय जाबाय। बिदिब्ला लोगोफोर आङो आंनि भिडिअखौ बेहायनो दोनथ'नोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों, थेंक इउ।